Welcome to our गोरलै सल्युशन फरायसा नोंथांमोन फिन नोंथांमोनखौ गोरलै सल्युशनाव बरायनाय जाबाय थ' दिनै जों आगोलनि बायदिनो 7 चेप्टारनि प्रिभियास इयार कुइसनखौ जोङो डिसकासन खालामगोन थामहिनबा मेट्रिकआव जा फैदों 2016 निफ्राय 2021 सिम बेफोरखौ जों डिसकासन खालामगोन आरो बेवहाय आङो गासैबो कुइसनखौ होनाय जायाखै मिन्स जायफोरखौ जोंनो नांगौ 2022 नि मेट्रिक आनजादाव बेफोरखौसो जोङो डिसकासन खालामनाय जागोन ओंखायनो जायफोरा मेट्रिक होगोन बिथांमोननि थाखाय भिडिअआ जोबोर हेल्पफुल जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जे नोंथांमोना जुदि बेबायदिनो गासैबो चेप्टारनि जुदि PDF फाइल नांगौबा बिनि जा एप्लाइ खालामनाय लिंक बेखौ आं डिसक्रिप्शनाव होनाय जादों नोंथांमोना जुदि PDF फाइलखौ नांगौबा डिसक्रिप्शनाव थांनानै एप्लाइ खालामनानै मोननो हागोन थ' गोबाव खालामालासिनो जोङो दिनैनि जा बे भिडिअ बेखौ जों स्टार्ट खालामदोनसै थ' आं गिबियावनो मोननैसो जा इम्पर्टेन्ट फर्मुला नांगौ बेखौ आं होनाय जानोसै बेवहाय पि आरो किउ बिन्दोनि गेजेरनि जानथाया जाबाय नैबे जोंनिया बेफोरखौ जोङो आगोलनि भिडिअबो जों सावरायखादोंमोन अब्लाबो आं एसे दिन्थिना होनाय जाबाय मिरुनि बिन्दोनिफ्राय पि एक्स वाइ बिन्दोनि जानथाया जाबाय नैबे जोंनिया एक्स स्कुवेर प्लास वाइ स्कुवेर आरो बेनि जाहोना जाबाय जोंनिया जिहेतु मिरु बिन्दुआ जोंनिया 0 0 जायो थ' माने सेन्टारा जोंनिया 0 0 जायो नालाय थ' ओंखायनो जोंनिया बेबायदि जाहैयो थ' बेनिफ्राय नेक्स्ट जोंनिया नेक्स्टआव आं होदों नैया जुदि x1 y1 x2 y2 बिन्दु दाजाबनाय हांखो खोन्दोखौ p x y बिन्दोआ इसिं m1 m2 रुजुथायाव राननाय बिन्दोनि थावनि बिसाना जाबाय नैबे होननानै जोङो मोननाय जादों आरो लोगोसे p x1 y1 आरो q x2 y2 बिन्दोफोरनि दाजाबनाय हांखो खोन्दोखौ गेजेर बिन्दोआ जाबाय माने बेखौ जेब्ला जोङो दानस'नाय बिन्दोआ जुदि गेजेर बिन्दो जायोब्ला बे बिन्दोनि थावनि बिसाना जागोन जोंनिया नैबे बिसोर मोननैया थ' नै चेप्टारा जोबोर इम्पर्टेन्ट जायफोरा साइन्स स्ट्रिम फरायगोन सानगासिनो बिथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट होनना सानना लाबानो जाबाय मानोना बे जोंनिया फार्स्ट इयार 11 क्लासाव बेखौ नोंथांमोना साइन्स लाबा मेथ्सआव मोनगोन थ' एबार गोबाव खालामालासिनो फार्स्ट कुइसननिफ्राय स्टार्ट खालामदोनसै नैबे जोंनिया स्पेसियेल मेट्रिक आनजादाव फैदोंमोन 0 0 36 15 बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथाया जाबाय जोंनिया बे 39 एन्सारा जागोन 2021 जा स्पेसियेल मेट्रिक आनजाद जादोंमोन बेवहाय फैदोंमोन थ' बिनिया सिम्पल जा फर्मुला आं होखानाय दङ बिदों खालामबानो जाबाय नैया जोंनिया बिन्दोआ 36 माइनास 0 होल स्कुवेर प्लास 15 माइनास 0 होल स्कुवेर ओमफ्राय बेखौ जेब्ला जों केलकुलेसन खालामो फाइनालि जों मोननो हायो 39 ओमफ्राय नेक्स्ट जोंनिया सेकेन्ड नाम्बार कुइसनाव फैबाय जोंनिया p2 माइनास 3 आरो q10 y बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथाया 10 सान गुदि जायोब्ला जोङो y नि मानखौ दिहुननांगौ बेबो 2021 नि स्पेसियेल मेट्रिक आनजादाव फैदोंमोन थ' जोंनिया गिभेन होनाय दङ pq इक्वल टु 10 सान गुदि होनाय दङ दा जिहेतु नै बिन्दोनि जानथाया 10 सान गुदि ओंखायनो बेखौ जों बिदि लिरना लाबाय ओमफ्राय pq जों जानथाय दिहुननाय फर्मुलाखौ जों अलरेडि नोन जों मिथिखागौ जे जों माबायदि दिहुननो हायो 10 माइनास 2 होल स्कुवेर प्लास y प्लास 3 होल स्कुवेर बेनि उनाव जेब्ला जोङो बे जिहेतु रुट दङ बे रुटखौ जेब्ला जोङो होल स्कुवेरखौ खालामनांगोन मानो होनबा जोंनिया रुटखौ गैया खालामनो थाखाय बोथ साइड मोननै साइडथिंबो जोङो रुटखौ गैया खालामनो थाखाय स्कुवेर खालामनो गोनां जाबाय बेनिफ्राय जेब्ला स्कुवेर खालामो बेबायदि मोननाय जाबाय थ' बेफोरखौ एक्सुवेलि जोङो आगोलनि जा प्लेलिस्ट होनाय दङ बेफोराव जों सावरायखादों अब्लाबो आं एसे दिन्थिना होनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरनानै लाबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोननो बे PDF फाइलखौ नांगौब्ला जोङो बांद्राय बिनि एमाउन्टखौ बांद्राय लानाय जाखायाखै एक्सुवेलि प्राइस हिसाबै जों जिहेतु खस्थ' खालामना लिरख'नाय जादों थ' ओंखायनो एसे नोंथांमोननिफ्राय एसे 149 रुपिस लानाय जादों थ' नोंथांमोना ओंखायनो बे 149खौ बांद्राय साननो नाङा जुदि नोंथांमोना फरायनो गोसो दंब्ला बा माबायदि फायदों एग्जामाव बेखौ जुदि टाइम सेभ खालामनो लुगैदोंब्ला भिडिअ नायबाय थाबाथ' एसे टाइमाबो थांगोन थ' ओंखायनो जुदि टाइम सेभ खालामनो लानो लुगैदोंब्ला पेमेन्ट खालामनानै जोंनिफ्राय PDF फाइलखौ मोननो हागोन थ' ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय -3 10 आरो 6 -8 बिन्दो मोननैनि दाजाबनाय हांखो खोन्दोखौ -1 6 बिन्दो राननाय रुजुथायखौ दिहुन बेबो 2021 फैदों आरो 2018 फैदों मस्ट इम्पर्टेन्ट होनजायो बेखौबो दा हमना लाबाय p बिन्दोआ a आरो b बिन्दोखौ दाजाबनाय हांखोआ k:1 रुजुथायाव रानो थ' बेबायदिनो जोंनिया नैबायदि जोंनिया बेखौ जों नाइनाव आगोलनि भिडिअफोरखौ डिसकासन खालामखादों बेबादि लिरनो हायो जोङो नैबे जोंनिया r बिन्दोखौ रुजुथाय k:1 रानोब्ला जोंनि बे सेक्सन फर्मुला बायदि जों बेबायदि लिरनो हायो थ' बेनिफ्राय बेखौ खालाम जोंनिया k नि मानखौ बेबायदि मोनो ओमफ्राय रुजुथाया जागोन बे 2:7 गोबाव खालामालासिनो आं बांद्राय डिसकासन खालामलिया नोंथांमोना फारि नायलांबाय थादों बेनिफ्राय लिरनो गोसोबा भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय थ' नैबे जोंनिया
2020 फैदोंमोन नैबे से मार्क्सनि थ' आं खालामना होनाय जादों निया भिडिअखौ पस्ट खालामना नोंथांमोना लिरना लाबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव जोंनिया नैबे जाबाय 2020 फैदोंमोन बेबो भिडिअखौ पस्ट खालामना नोंथांमोना बेखौबो लिरना लाबानो जाबाय आं बुजायना होनाय जानाय नंला मानोना बेफोरखौ जों आगोलाव डिसकासन खालामखादों थ' बुजायनाय जुदि भिडिअखौ नांगौबा नोंथांमोना मा होनदों बे प्लेलिस्ट थांनानै नायबानो जाबाय थ' ओमफ्राय जोंनिया 6 नाम्बार कुइसनानो बेबायदि होनाय दङ थ' नैबे मस्ट इम्परटेन्ट कुइसन 6 नाम्बारनि कुइसना सार्कोलनि बेंखननि थामहिनबा थ' ओमफ्राय बेखौ बेबायदि लिरनो हायो जोङो थ' पस्ट खालामना लिरना लाबानो जाबाय नोंथांमोना जुदि लिरनो गोसो दंबा दा नैबे जोंनिया 2019 फैदों 2 मार्क्सनि थ' आंना एसे नोंनाव मिस्टेक जादोंमोन थ' ओंखायनो आं बेनि उनाव दानना होनाय जाबाय थ' ओमफ्राय बेनि कुइसनखौ आं नैनिफ्रायसो खालामनानै जादों निया नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामना लिरना लाबानो जाबाय ओमफ्राय नैबे जोंना 9 नाम्बारनिया आगोलाव खालामखाना होनाय जादों ओंखायनो माने बार खालामबाय थानाय जायाखै आरोना जिहेतु जोंनि आगोलाव खालामखादों बेबायदि मेथ्सखौ जोङो थ' ओंखायनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय 2019 फैदों बेबायदि सेमानो फैबाय थायो एक्सुवेलि मेथ्सनि कुइसनफोरा थ' ओंखायनो जायफोरा फैदों बेफोरखौ एसे गुरुत्व होनानै मोजाङै खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय प्रेक्टिस खालामबानो जाबाय बांद्रायनो थ' नैबे 10आव जोंनिया केनि मानखौ दिहुननाय फैदों बेबो मस्ट इम्परटेन्टमोन बाट जोंनिया दा देग्लाय गोदान सिलेबासाव देग्लायनि जा रिडिउस जानाय सिलेबास बेवहाय जोंनिया बे नैनि फर्मुलानि अंकआव फैनाय नुनाय जायाखै थ' ओमफ्राय नेक्स्ट नाय थ' नैबे दोङो फैलायदों थ' बेबायदिनो जोंनिया गासैबो बेबायदिनो खालामखानानै दङ मा फैदों मेट्रिकआव दासिम थ' नोंथांमोना नायलांबाय थादों आरो भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय जोङो भिडिअखौ बुजायिनि रिजनानो जाबाय जों अलरेडि बेफोरनि जा बुजायनाय भिडिअ दङ बुजायखानानै होनाय दंखायो नट प्लेलिस्ट वाइज आरामनो नोंथांमोना जुदि गोसोब्ला प्लेलिस्ट वाइज नायब्लाबो बुजिगोन आरो आं एगेन होनदों जुदि नोंथांमोना जुदि PDF फाइलखौ नांगौब्ला 149 पेमेन्ट होनानै नोंथांमोना मोननो हागोन थ' 149 नालाय बांद्राय पेमेन्ट नंखाया 149 रुपिसालाय जोबोर खम रुपिससो थ' नोंथांमोना ओंखायनो जुदि बेनि जुदि PDF फाइलखौ नांगौब्ला नोंथांमोननो प्रभाइड खालामनाय जागोन 149 जेब्ला नोंथांमोना फर्मखौ साबमिसन खालामगोन आरो फर्मखौ जोङो डिसक्रिपसन बक्सआव लिंक होनाय जादों थ' ओंखायनो डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैनो हागोन भिडिअ एसेनोसै गोजोनथों फरायसानो थांमोन बाय बाय